खुलुमबाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। जों नुगासिनो दं प्रेस मिडियायाव साफ्रोमबो रायजो राजायाबो नुगासिनो दं। दासान्दि जोंनि माखासे पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि, माहारि आफादनि दैदेनगिरि, नन गभर्नमेन्ट आफादनि दैदेनगिरिफ्रा माखासे बाथ्रा दान्थेलायनाय, गावसोरनि मिशन भिजनखौ लानानै, गावसोरनि पार्टिनि खोथा लानानै बाथ्रा दान्थेलायनायाथ' मोजां खोथा। जोंनि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बुंनायनि मोन्थाय दङ हिसाबै बाथ्रा दान्थेलायनायाव अरजाया, जेबो नङा। नाथायबा जोंनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव पार्सनेल एटाक खालामनाय, खोनासंथाव जायै गाज्रि गाज्रि खोथा बुंनाय, बेफोरथ' आरजाथावै खोथा बुंनाय, गनायथावा बेफोरबायदि खोथाखौ बुंनाया मोजां जायाखै। गावसोरनि मिशन भिजननि खोथाखौ बुंनानै बाथ्रा दान्थेनाया मोजां खोथा, खिन्थु पार्सनेलखौ लानानै मानो बुंनांगौ? बेफोरथ' मोजां नङा। गाव गावनि दैदेनगिरिनि सभाबखौ नस्थ' खालामना लानाय जायो, नङा होमबा? जोंनि रायजो राजाफ्रा गोदोनि बायदि लेखा रोङि गैला, दा गासिबो गोरों गोरा जाबाय, बुजिनो हानाय जाबाय। दा नोंसोरो गावजों गाव पार्सनेल एटाक खालामबाय थानायखौ जों रायजो राजा नायनानै थाबाय थानानै उसुबिदा, खोनासंथावा माने सयज' होनांगौ। आसा खालामो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि गावजों गाव पार्सनेल एटाक खालामनायखौ नागारो। गावसोरनि पार्टिनि मोजां गाज्रि मारै खालामगोन मारै खालामा मिशन भिजननि सायाव बुं, बेखौ मानो खालामाखै, बेखौ खालामनांगौमोन, बेफोरखौ बुं, बिदि जानांगौ। आरोबाव आङो जोंनि दानि गभर्नमेन्ट बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों। जोंनि बर' हारिया बड'लेण्ड बिनाया गोबावसै। दा बे बड'लेण्डखौ बिनाया सोर सोर दङ? भलन्टियार फर्स, VLT, NDFB, एबसु, गोबां, नङा होमबा? गुबुन हारिफ्रा फैजोब्बाय, जोंनि हाखौ आवग्रिनानै लाबाय होननानै जों बड'लेण्ड बिदों। नाथाय दा हाइ कर्टनिफ्राय ट्राइबेल बेल्ट ब्लकआव एभिक्सन खालामनो नन प्रटेक्टेड क्लासखौ अर्डार हरदों। थेवबाबो एभिक्सन खालामाखै मानो? जुदि दानो जों एभिक्सन खालामनो लाया, 10-15 बोसोरनि उनाव मा जाहैगोन? ओरैबायदि बारायगोन, जों बिसोरनि खोथाखौ, बिसोरनि एभिक्सननि खोथाखौ जों बुंनो हानाय नङा बायदि जों जाहैगोन। दानो जों जुदि बिसोरनि भट नङाबानो जोङो गभर्नमेन्ट सालायनो हाया होननानै थायोब्ला जोंनि इयुनाव मा जाहैगोन? जोंनि इयुननि गथ' गथायफ्रा सावगोन, जोंनि गोदोनि फुराना लिडारफ्रानो गासिबो बेफोरखौ खालामाखै होननानै गालांगोन। दा जोंनि BTCनि लिडारफ्रा सोर दं? दा गासिबो आन्दालन खालामग्राजोब। VLTखौ लानानै होन, NDFBखौ लानानै होन, एबसुखौ लानानै होन, गासिबो जों लिडारजोब। दा जों लिडारफोरखौ मा होननांगौ जायो? लिडारफ्रा सासेबो थिग नङासो होनांसिगोन जों बिदिबा। दा टाइम मोननायावनो, नैबे हाइ कर्टनिफ्राय अर्डार मोननायावनो एभिक्सन खालाम। जोंनि अपोजिसन पार्टियाबो एभिक्सननि खोथाखौ लानानै पलिटिक्स खालामनाया मोजां, आं गुरै खावलायो। गोख्रैनो एभिक्सन खालामनांगौ। आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनि प्रेसिडेन्ट हिसाबै दायथ' दं हिसाबै आं खोथाखौ बुंदों। लोगोसे जोंनि आन्दालनाव मुंख्लं जानाय NDFB न'खरनि जा अनसुंथाइ मोननांगौ बेखौबो गोख्रैनो होनो थाखाय जोंनि BTC सरकारनि मानव गेदेर CM प्रमद बरखौ गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे दाख्लैसो बावै जोंनि झारबारियाव माखासे NGOआ सासे सुबुंखौ खर'आव गुलि गावनानै बुथारनाय जादों। बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दादोंमोन, बिनि रिपर्टखौ दाबो मोनाखै। बिनि रिपर्टखौबो होनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय।
लोगोसे दाख्लै चिरां डिस्ट्रिक्टआव रुनिकाटा सान्तिपुर एरियायाव दंफां खावनाय जाथायाव बेफोरखौ लानानै डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दादोंमोन SIT बेनि रिपर्टखौबो होनाय जायाखै दासिमबो मोनाखै आरो सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनो अर्डार होदोंमोन सानै सुबुंखौ दाबो हमनाय जायाखै नागिरनाबो मोननाय जायाखै बेफोरनि बिनायखौबो चिरां डिस्ट्रिक्टनि एडमिनिस्ट्रेटिभ DC आरो SP बिथांखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय लोगोसे আমার চিরাং ডিস্ট্রিক্টৰ SP ডাঙৰীয়া ছাৰ আপুনি মোক কৈছিলে এদিনা আপোনাক লগ ধৰিছিলোঁ আপুনি কৈছিলে DC আৰু মই আমাৰ চিৰাং ডিস্ট্ৰিক্টত যিমান 2 নম্বৰী কাঠ মিল আছে DC আৰু মই যাই পিনি সব ইভিকশ্যন কৰিম সব উঠাই লৈ আহিম এনেকুৱা কৈছিলে আকৌ মোক কৈছিলে আপুনি কাকো নক'ব এই ধৰণৰ আশা কৰিছোঁ আপুনি সোনকালে এই কাঠমিলকেইটা উঠাই লৈ আহক এইটো অনুৰোধ জনাইছোঁ থেংক ইউ